गिबियावनो आं आंनि बे एनबि ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो बनाय जाबाय। स' आं दिनै माने आं जिथु फरायबाय थानाय तामुलपुर फरायसालिमानि आं एबा नुथायफोरखौ आं दिन्थिनो आखायाव लादों। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव फोरमायदो। आं जेसेबां हायो आं तामुलपुर फरायसालिमाखौ नुथायखौ आं दिन्थिनो आखायाव लाबाय एबा स' बिदिबा भिडिअखौ नायनांगौ थादों।